खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबावबाय सबायमा जिउ फगवान होननाय महर लानो सोनाफोर दामुगै एनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद लांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो एनिफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय आरोना एनिफ्राय बेल आइकनखौबो बाजायनानै गालांदो ताकि आं गोदान भिडिअ हगारोबा नोंथांमोननिसिम सौहैनायनि आरोखि गिबियावनो ओमफ्राय आं नांस्लिद नुंस्लिद गाइखेरजों ओरै साहा फुदुंनानै लाबाय मानो होनबा फिसाजोनो एसे लखबनानै दोनलायलायबाय आरोना ओमफ्राय ओरै माइब्रा एवनो आखायाव लादों आङो नै फिसालाया बेखौनो जागोन बेखौनो लांगोन आंबो बेखौनो जागोन फुंनि आरोखि स' एवनानै लालाबायग्रोनोसै थाब नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आंहा दिनै जब इन्टारभिउ दङ सोनाफोर बिराद गरम बिराद एक्साइटेड हागोन ना हाया जाफुंसारगोन ना जाफुंसारा थांनोसै स' मोनसेल' जायगायाव नङा मोननै मोनथाम जायगायाव जयैनो आंना दङ स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फौजि बिथांनिनो आदेश बायदियै फौजि बिथांनिनो पारमिसन बायदियै आङो जबनि इन्टारभिउखौ हैनो थांगोन स' बबे अफिसाव आंनि इन्टारभिउ दङ दिनैहाय बिराद गरम बोथोराबो स' जाफुंसारथोंसै आङो हैनोसै ओरैनो खफा थाबाय थानानै लाब गैया स' आङो हैगोन इन्टारभिउखौहाय ओमफ्राय जुदि अफिस सिंफ्राव लानो मोनोबा आं लागोन लानो मोनाबाबो जाखिनि हायो देखायलांगोन आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव मा मा सेयार खालामलांनो एसे थाबथां थिबथां ओंखारनांगोन फिसालाखौ बिदाय हरग्रोनानैसो आंहाबो आंनि हाबाफारियाव थांगोन आरो सोनाफोर ना मोननोसै आंना माइब्राया एखमबा हालदै होयो एखमबा हालदै होआ सोरबा सोरबा हालदै होयो सोरबा सोरबा हालदै होआ आं बांसिन हालदै होआ आरोना ओमफ्राय ओरैहाय ड्रेसआबो रेडि आंना गोदान ड्रेस गैया नालाय सिम्पोल ड्रेस बेनो बेखौनो गानलांसै एसे सिम्पोल थाङाबा इन्टारभिउआव थांनायफ्राव सिम्पोल गाननांगौ ना सोनाफोर बेखौनो दोनबाय बग्राखौ लामदों आङो खम खस्थ' जागोन ना सोनाफोर बेफोरखौ लानानै जेबो नङा जालदा जुलदा दोनगोन मानसि दंखायो आहा आंनिखौ लागावथारगोन आरोना नागारथारा औ एन्जरा ओमफ्राय आंहा सोरनावबा माइब्रा एवनायखौ गाज्रि मोननो नाङा जायनाव मोनजादों एसे राफोद रुफोदैनो दोनो आरोना खिन्थु बे रुथि राफोद रुफोद दोननाया मा मोनाखैसो जाहैगोन ना माइरं गोरासो बिनि बदल खनसे एसे दै सारस्रोनानै एवबानो मोनखायो आरोना ओंखायनो आङो एकदम दै सारस्रो एवनानै आंना गुरैसो खालामथारो खुनु रुथि राफोद रुफोद मोननाय नङा आरोना आं बेलेगफोरनाव मोनजादों एसे रुथि रुथियैनो दोनो हा थावजों एवनाय नालाय गोथाव मोनजायो खिन्थु एसे राफोद रुफोदखौ बोरैबा मोनो आरोना गावखौनो गाव बाखानानै लालायो आरोना माने आं बिदि एवो नालाय ओंखायनो बुंदों ओमफ्राय आं मालायनाव बिदि मोनजादों नालाय ओंखायनो एसे बाथ्राखौ शेयार खालामफाबाय आरोना राफोद रुफोद जानायनिफ्राय एसे दै सारस्रोना एवबानो राफोद रुफोदैनो दोननांगौ खिन्थु गुरै जानांगौ ना बुस्थुआ बास बेलाय माथो रुबु खिन्थु खामफ्राम आंनाबो साइसनि जाबायब्रा गोथावनो माइब्रा लांगोन नालाय टिफिनाव बेस्रा ओमफ्राय दावदै दैसे एवना हरफानोसै आङो स्कुलाव एसे मोजां खहाबहैनांगोन ना एवग्रोगोनसै साहाथा रेडि जाजोब्बाय फटाफट गावस्रा ओमफ्राय ओरै खावबो खुबो दंहैयो सावगासेयावनो दोननानै फैबाय फिसालाखौ सोनाफोर न'थ' सिबनानै लास्रांनो हाबाय आरोना आंना बे इन्टारभिउआ 10:30 स्टार्ट जागोन आरोना स' बिराद आथुर संनानै गालांग्रोनोसै नङाबा फैनानै सोर संनायखौ जाफैनो जानोबा जाजायाबाथा सोनाफोरा ओंख्रिया बे दालि मैयाबो दालि दिनैबो दालि मुथासे लाबाय माइरं लाखाबाय रेडि ओमफ्राय ओंख्रियाबो जेबो गैया आलु आरोना आलुखौनो एसे स्राय एवना गालांसै सोनाफोर दालिजों आरोना एसे मखा मोननायावनो थियारि खालामना लाखानोसै मा कागज पत्र नांगौ आंहा थांनायावहाय जोलै गोनां मानसिना एसे मखा मोननायावनो मावाबा जाया आरोना ओरैहाय सिबाय गेलेलाय एसे नायलाय ओरै गान लागायनानै होदों आं टिभियावहाय हानि सिंनि एसे नायथ'नोसै आरोना मोसानो दाब आं रेडि खालामसै मोनगौमानि बाम्बार थैदो दानाबा बबे मोनसेया गाबखौ बबे मोनसेया माखौ बे गाबलाय गाबगासिनो दं नायफादो आरोना आइदै आंनि महा जारला बाम्बार दुगैखांनानै सोनाफोर इसोरनाव आलारि बाथि होनो हाबाय ओमफ्राय नै केलेन्डारनिखौबो जि मोजां मोननानै बेयावसो लड खालामनानै दोनफाबाय आरोना आङो राधा कृष्ण माबानिया सनाबानियानिया थांनो ओंखारबाय सनाफोर माने फा गुफुरनो ओंखारो जि गोजा नुलाजोब्बाय आयौ एदि दाम फुनथाराखै आङो सान्दुंनि पावारजों एकदम माबा मोन्दों एनार्जि मोन्दों आरोना केमेरायाहाय सनाफोर दख'ना रेडि खालामदोंमोन खिन्थु गरम आरो दा फिसाजोखौ लांनायनि खोथा बोरै लानो बोरै मानो भेजाल जागोन जाफुंनांगौबा जाफुंगोन गस्लाजोंनो जाफुंगोन ड्रेसा होननानै आङो गानबाय आरोना स' थांग्रोनोसै सान्दुङाबो दुंनांगौ दुंदों बाबरे बाब नै लाजाया आरो उफाय गैया सान्दुं अखा मारगुलि डेन्स
ओमफ्राय सनाफोर स्कुटिजों थांनानै स्कुटि साबि थाबाय रेडि लाखालायनाया ओमफ्राय रिक्सा पे पे होनाय खोनानानै माथो खोथाबाव बिमा फिसा रिक्सायावसो फिउ आरोना ओइ फिसाजोनि खर' माथा दुंखावनायखौनो जि अननो ओंखारो आङो आरो सिटफ्राबो दुंखावजोबथारोना बेनिफ्राय थाङै थाङै रेल गेटजों होबाय आरो जोङो ना बारस'नानैहाय नै दैलि मार्केटजों बारस'लांनोसै सर्टकाटनो मेन टारगेटआव मोनफैबाय आंना बेवहायनो आगोल दङ दावहाया पस्ट अफिसाव सनाफोर बेयावबो इन्टारभिउ दङ आंहा हे सोर जा मावनो लादों जाफुंसारदों आं देरहासार जाथारदोंसै आरोना हाबबाय बेयावनो जेने थेने मानसिफ्राबो दंमोन दंनाया ओमफ्राय फिसाजोआ जि अन्थाव बाथाव गावनो मेथाइ बायना होनायखौनो बै गथ'जों राननानै जाबाय आरोना मानसि गैयाहाय रावबो मा बुंनो सोरखौ मोननो बिमा फिसाल' आरोना पस्ट अफिसनि इन्टारभिउआव साक्सेसफुल जानानै फैबाय सनाफोर एबारना आरो दंबावो मोननै मोनथाम जायगायाव होगोन एबारना पस्ट अफिसनि साखाथियावनो थानाय BSNL अफिसाव आरो जब इन्टारभिउ आरोना बिमा बुरैना जेराव मेरावनो इन्टारभिउ फौजि बिथांनि आदेश बेयावबो इन्टारभिउ हैनांगौनो आंहा जाफुंलागै दा जाफुं आरोना जाबाय सनाफोर BSNL अफिसना एपइन्टमेन्ट लेटारबो मोनखाबायनो डाइरेक्ट जइन जानांसिगौल' आरो दंबावो बे अफिसाव मोनसे इन्टारभिउ आरोना जब इन्टारभिउ होब्लुंजोबगोन दिनै गासिखौबो मा जाफुंसारो मा जाफुंसारा बबाव मोनो बबाव मोना आरोना अफिसाव हाबनोसै र' बारस'नानैसो फैदों ओरैहाय डाइरेक्ट फैदो मा क'क्राझार गल्टास गेस अफिसाव आरोना दिनै मोनसे बारग' आंजों आरोना जा होनांगौ होनो फैदों आं सान्दुं सायख्लुं मिन्थिया हसिया फिसाखौ लानानै लेलाय लेलायनो ओंखायनो आंहा मोनसे दिनावनो लाखाजोबदों आरोना इन्टारभिउखौहाय सानसे सानसे फैबाय थानो हायाना फैदो र' अफिसाव मोनथारसै बारस'नासो फैदों नैबेबायदि महर आरोना गेस अफिसनि महरा साजायफबलाजोबनाय मदि सरकारनि जै होसो ओमफ्राय नैबेयाव रिसिप्ट टिसिप्ट दानोमोन आजिखालिथ' बहा रिसिप्टआव गासिबो अनलाइन इन्टारभिउ साक्सेसफुल फैदानानै हांसै हा इसोरनि उनाव जाफुंसारजोब्बाय आं हाला बे सान्दुंनि मोदानायजों आं एथ' बोरै मोदाय बादि जाजोबखो मेकआप गैया मा गैया नङाबा सान्दुंआव थानानै मानसिया खालिया जाजोब्बाय थेवबो लाजिलाय लांबायसो दिनै केमेरा अन खालामनो भगबान उल्लु बानायगासिनो दं आंखौ खुनु जेबो गैया बिमा बुरैनि इन्टारभिउ माखाया गासिबो साक्सेसफुल जाबोनानै ओमफ्राय आङो नै बै आमालि रिक्साया बेसेबांबा गोबावजों दिनैसो आरोना ओमफ्राय फिसाजोआबो दिनै फार्स्ट टाइम बेयावसो दाख्लै गुवाहाटियाव बेबायदि टाइपनि गाखोदोंमोनबाबो पेडेल गोनां नङामोन ना आलदासोमोन फिरफिलिफोरनि मेसिन बायदिसोमोन ओमफ्राय बेयाव जा क'क्राझारनि लकेल पेडेल आरोना बिराद गोबावजों गाखोदों खालि फिरफिलि गाखोबाल' जायाना बेयावबो गाखोनांगोन बिसोरखौ अननांगोन होननाय बायदि जा मोनो बेयावनो फिउ मबाइलाथ' उनथिंबो आगोलबो चार्जिं जाखाबाय बेखौबो एसे फाहामनानै लांथारखानोसै फैबाय नालाय फैबाय सनाफोरा ओमफ्राय बुरि बिदा बिसोर ब्लाउस लांफानोसै होननानै हाबबाय आङो ब्लाउस दखानाव आरोना ओमफ्राय लाला लालि फिसाजोखौ बानानै खावब्लि ओंखारफिनबाय ओमफ्राय एकथा जालायनोसै उदैयाबोथ' हाला बिमा बुरैना जाला ओमफ्राय नैबे मा होनो दैलि मार्केटनि खाथियावनो बे पस्ट अफिसजों हाबनाय माने दखान दङना क'क्राझारबाथ' मिन्थिखासिगोन बेवहाय सिंग्रा ओमफ्राय पर'था एसे मोजां मोनो आङो बिनि पर'थानि ओंख्रिखौबो मोजां मोनो बेयावनो बिमा फिसा सेलाय बेलाय मा लायनो ट्रेन साइथिंनिफ्राय बिफाखौ मोनबोयैनो दावराव आरोना बाबा लांसै बाबा लायनोसै होननानै ओजों ट्रेनानो फैयाखै बिफाखौ मोनबोसिगोन सानदोंमोन खोमा स्टेसन नुनाय लोगो लोगो आरोना ट्रेन साइथिं बारनाय लोगो लोगो न'आव थांनानै फैगोन होननानैसो थगायनानैसो आरोना सिरि थाबाय उन्दुनाय टाइम जागुलायबायना बेस्रा एकदम नै रिक्सायावनो एसे उनावनो गोदो गोदो उन्दुलांबाय आरोना बियो दा बिमाया ओरैबो लाजिया बामनानै लाबबाय सफैबाय सनाफोर ओरैबादि मेंबोबाय दा बुंसै आरोना जेबो अजन थिखोनाबाबो बिराद मेंबोयो आं गरमजोंनो आरोना साक्सेसफुल जाबोजोब्बाय आंना जब हैनो थांनाया आरोना जब इन्टारभिउ हैनो थांनाया हा बिमा बुरैनि इन्टारभिउआलाय आरो माथोना सनाफोर बेनोसै अबेबा अफिसाव थाङोबा मानिबा खामानियाव थाङोबा जाफुंसारबोयि बेनोथ' जोंनि इन्टारभिउ ना जाफुंबासो जोंबो साक्सेसफुल खालि बे साख्रिनि थाखाय इन्टारभिउ हैनायाल' इन्टारभिउ जायो नामा जोंनाबो इन्टारभिउ फुंनिफ्रायनो इन्टारभिउ जोंनाथ' टाइमाव फिसाखौ हगारहरनो हागोन ना हाया जास्लाबगोन ना जास्लाबा आथुर बिथुर इन्टारभिउ बेनो आरोना सनाफोर फार्स्ट थांग्रोबाय आङो पस्ट अफिसावहाय फिसाजोनि बे सुखैनानै दोननायाव एसे गरनै सोनानै दोनहैबाय सिदा सिदि BSNL आव बिफानि खामानि दाख्लैयो प्रिपेड सिमखौ पस्टपेड खालामनानै लांदोंमोन नालाय बेनि रिसिप्ट मोननांगौ बेखौ लायबाय आङो
बेनिफ्राय थांबाय सिदा सिदि गेस अफिसाव गेस बुकिं दाना बिदि बुकिं खालामलायनांगौनो आगोलावथ' गावसोर ओरैनो होफैयोमोन बुकखौ लिरनानैल' लाङोमोन नाम्बारखौहाय दा खालामनानै फैबाय एबार न'निफ्रायबो खालामनो हासिगोन आं नाम्बार साम्बार मिन्थियामोन नालाय थांनाय फावैनो खनसे हाबबोबाय आरो ना आरो मबाइलाबो गावब्रेजोबनानै दङमोन टेम्पार ग्लासाबो गावब्रेजोबनानै दङमोन बौलायनाय नै खोमाफ्राव आरो ना बेखौबो चेन्ज खालामनानै फैबाय उनथिंजायनिबो माबाया खिथुमोनथिंजायनि मबाइलनि माबाया बायख्लायजोबनानै दंमोन आरो ना थुख्रा थुख्रि बेखौबो चेन्ज खालामनानै फैबाय ओमफ्राय दिनै लाकिलि आंहा सासे आगैखौ लोगो मोन्दों पस्ट अफिसावनो आरो ना ओमफ्राय मालाय नुनाय लोगो लोगो रायलायखादों आब' होननानै आं मिन्थिखाबाय डाइरेक्ट आंनि भिडिअखौ नायोना आगै ओमफ्राय नायो मालाय मोजां मोनो होननानै खिन्थाबाय स' रायलायग्राया बेबायदि रायलायखायो आरो ना नुस्लाब मोनि ओमफ्राय रायलायैफोरखौ बुगोनसो होनखादों आङो सिगाङावनो ओमफ्राय बेहाबो खामानि दंमोन पस्ट अफिसाव ओमफ्राय आङो मबाइल हानाखैमोन नालाय बे समावहाय भिडिअ लानो उसुबिदा मोननानै लायासै आरो ना बा लाबा बोरैबा मोनगोन ना मागोन साननानैहाय भिडिअ लानाय जायाखिसै आरोखि मथा मथि जाखिनि मावनो थांदोंमोन साक्सेसफुल जानानै फैजोब्बाय आरो ना आङो सनाफोर ओमफ्राय लास्टआव बिराद मेंबोबाय नालाय गोदि मोजाङै फवासे लानानै फैबाय आरो ना दहायथ' दालि आलु भाजाल'सो एवलांदोंमोन ना दा बेखौ एसे लागावनानै फैनोसै आरो फिसाजोआ उन्दुबाय बे समावनो माम्बार खालामसै आङो फिसाज्लायाथ' गाव होनदों दा लोगोजों ज' फैगोन होननानै 2ता जाखाथारनोसै ससे नायहैग्रोनोसै आं बेखौनो दा फिसाजोखौ बानानै लांजायाबो गालांजायाबो थेवबाबो खारना नायनानै खारनानै फैफिनसै सनाफोर बिमा बुरैनि इन्टारभिउआ जोबनो थाङा हर रोज नया नया इन्टारभिउ हाउस वाइफफोरनिया गाज्रि मोननो नाङा सोरनाबा बेलेग साननो नाङा बेखौनो आङो बिफाजों आंजों होनदों बिफाया होनहरबाय नालाय थाङा नोङो अफिसाव होनबाय अफिसाव आंहा इन्टारभिउ दं नालाय बिदि होननानै आङो गोसोखांनानै बेखौनो जब इन्टारभिउ नामखौनो होनोसै आङो आंनि खामानिफोरखौ साननानै आरोना बेनिफ्राय सनाफोर आङो नै माबा मोनसे बुस्थु लानानै फैदों नैबे मोननै बुस्थुखौ लानानै फैदों आङो लिपस्टिक नैबेखौ फोननायनो होननानै हाल्का हाल्का नै दा फोननायफोरा दाम दाम नाङो बोरैबा दागा मागा नुयो लाजिनो ओंखारलायलाङो आङो ओमफ्राय नैबे लिकुइड सिन्दुरसो स्पा लाबोनाया जोबनो थांबाय आं आजिखालि पाउडारखौ फोनथ'ला सनाफोर आं बिराद रेहाय मोन्दों बेजोंनो आं नोंसोरनो आपडेट होफिननोसो सानदोंमोन बुहुत मानसियानो प्रब्लेम खिथादोंमोन आंनाबो सिन्दुर फोननानै मानो होननानै स' जायना मानदों पाउडार फोनदोंबा लिकुइडखौ फोननानै नायदो आरोना आंना लिकुइडजों फोननानै ओमफ्राय मुलि एसे एनै ओमफ्राय बे आखाइ ओरैनो माननाय मुलि हाल्का फुल्का फोननानै एकदम साफा जाथारदों आरो ना गैला दा दागोबो गैला मानलाबो गोसोम दागोबो गैला बेनिफ्रायथ' आरो नै बुरै बिदा ब्लाउससो लानानै फैबाय आङो ओरै भि गलासो आरोना ओमफ्राय फिसाज्लाया जायो थालिर हाथासे लानानै फैदों आरोना गरमाव जानो मोजां जायोना बेफोरबो ओंखाय लानानै फैदों रेलगेटआव आयु बेनो 30 थाखा आरोना नै 40 थाखासो होनबावदोंमोन थैगोनहाय आङो जोंनि बोसोनाफोर ओमफ्राय बेखिनिखौनो जायफोरा फरायनो लांबाय आं गोसो गोरबो साबायखर होबाय आं देखायनो लागाबो जेबो गैला आरो ओरैबायदि एनार्जि लेस जाबाय ओंखामबो उखैबोबाय स' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर होबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच